कांग्रेस जिंदाबाद सोनिया गांधी जिंदाबाद सोनिया गांधी जिंदाबाद राहुल गांधी जिंदाबाद राहुल गांधी जिंदाबाद कांग्रेस जिंदाबाद कांग्रेस जिंदाबाद भूपेन बोरा जिंदाबाद भूपेन बोरा जिंदाबाद कांग्रेस जिंदाबाद दिनैनि बे जथुम्मायाव जेसेबांनाखि दिनै बे बेलासि समावहाय जथुमनो हादों खुब सम्भब जोङो सिगांनिफ्रायनो बिपिएफ दोलोआव थोजासे जिउयै माहामै जोङो मदद होबोदोंमोन ओमफ्राय दिनै बिपिएफ दोलोआबो दिनै गावसिनि जिथु पावार फांसन बेफोरखौहाय खोमानानै लाबाय आरो गोदानै इउपिपिएल सरखार फैबाय बेखौहाय जोङो मोजां मोनाखिसै बर' जाथिनि थाखाय मोजां सिन्था धारना खालामनायखौ जों मोननो हायाखिसै बेनिखायनो जोङो दिनै बे बिपिएफ आरो इउपिपिएल दोलोखौ नागारनानै जोङो कंग्रेस सरकारानो जोंनि हादरनि रैखाथि आरो बर' जाथिनि रैखाथिखौ लाबोगोन होननानै जों सिन्था धारना खालामनानै दिनैनि बे जथुम्मायाव जोङो खौसे जानानै जोङो कंग्रेस दोलोआव हाबनाय जादों आरो गोबां मानसि जोङो दिनैनि बे जथुम्मानि गेजेरजों जों जइन जानायखौ जोङो नुनो मोनबाय बेखिनिखौनो आङो आंनि सुंद' बिबुंथिखौ बुंनानै दोनथ'बाय हामबायसै।